गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जोङो दिनै प्रेस बिबुंसार लानायनि गुबै जाहोना जाबाय थांनाय 17 डिसेम्बर खालारखालि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि ब्रैथि आनजाइसा रोंगौथि सायख' आनजाद 2023 बेखौ खुंफुंनाय जादोंमोन। गासै बाक्सा जिल्लायाव गासै गं 21 आनजाद मिरुफोराव आनजादखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो बेवहाय गासै थाखो स्नियाव टटेल स्टुडेन्टस एप्लिकेन्ट्सा दंमोन 1250 आरो बेनिनो आनजादाव नुजाथिनो हादोंमोन 1110 फरायसाफोरा आरो एबसेन्ट दङमोन 140। दा थाखो दाइनाव दङमोन गासै टटेल केन्डिडेट्स 1110, एपियार जादोंमोन 995 आरो बेनिनो एबसेन्ट दंमोन 115। दा थाखो स्नि आरो दाइननि बे आनजाइसा रोंगौथि सायख' आनजादखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि खेबनि थाखाय देग्लाय लादोंमोन आरो बेवहाय जोङो नुबाय गोबां फरायसाफोरा आनजादखौ लिरफुंनानै मोजां मोनसे फिथाइ माने मोननो हादों। दा जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे एग्जाम बर्ड दानानै होनानै बे हाबाफारिखौ खुंफुंदोंमोन। आङो बे आनजाद बर्डनि कन्ट्रलार महरै दिनै आनजादनि फिथाइखौ फोस्रावनो सिगांदों। जोङो सावरायखाना लानाय बायदिहाय टप 5 जों सायख'नानै लादों। दा टप 5खौ जोङो मोननो हादों। आं मख'ना होनो लुबैबाय, थाखो स्निनि जाय टप 5 पजिसन हल्ड खालामदों, बिथां फरायसाफोरनि मुंफोरा फारियै फार्स्ट पजिसन हल्ड खालामदों क्रिस्टि लाहारि, हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय, पार्सेन्टखौ मोननो हादों 86%। सेकेन्ड पजिसन मोननो हादों अभिजित बर', नेहरु आन्सलिक हाइ स्कुल बरिमाखानिफ्राय, 83%। थामथि पजिसन मोननो हादों तुलसि उजिर, बिरगोश्री गार्ल्स एमइ स्कुल राबां आन्सलिकनिफ्राय, 76%। ब्रैथि पजिसन मोननो हादों जुरिथाइ बसुमतारी, हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय, 75%। बाथि पजिसन मोननो हादों मरमि बसुमतारी, जयभद्र हागजेर बड' हाइ स्कुलनिफ्राय, हस्तिनापुर बिजनि मौजानि सिङाव गोग्लैयो, मोननो हादों 74%। दा थाखो स्नियाव जोङो साबा बेबायदि बाथि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ जोङो मख'नाय जाबाय। दायो थाखो दाइननि बाथि मासि मोननो हानाय फरायसाफोरनि मुंखौ आं मख'नो सानदों। फार्स्ट पजिसन मोननो हादों हिमा ब्रह्म, जाय गेरुवा गरखालि शहीद गलकदास एमइ स्कुल बागानपारानिफ्राय, 80% मोननो हादों। नैथि मासिखौ मोननो हादों श्रिया बर', इउएन एकाडेमि मुसलपुरनिफ्राय, 75% लानानै। थामथि मासिखौ मोननो हादों 74% लानानै जितु बसुमतारी, हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय। ब्रैथि मासिखौ मोननो हादों हास्थाय नार्जारि, हिमगिरि बड' मिडियाम हाइ स्कुल राबां आन्सलिकनि सिङाव गोग्लैयो, मोननो हादों 72%। दा बाथि मासियाव एखे नाम्बार मोननाय साथाम फरायसाफोरखौ मोननो हादों। अनसुमै गयारि, हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय, 71%। गणेश नार्जारि, हिमगिरि बड' मिडियाम हाइ स्कुलनिफ्राय आरो भाग्य बर', हाथरखि एकाडेमि बर'मानिफ्राय। दा जोङो गासै सा 8 फरायसाफोरखौ बाथि मासियाव मोननो हादों थाखो दाइनाव। दा दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लाया बाक्सा जिल्ला आनजाइसा रोंगौथि सायख' आनजादखौ गासै मोनबा आयदाखौ लानानै खुंफुंनाय जादोंमोन। मोनबा आयदा फारियै सानखान्थि, इंराजि, समाज बिगियान, गोरलै बिगियान आरो लोगोसे जेनेरेल नलेज। जेनेरेल नलेजाव कारेन्ट एफेयार्स, लिटारेरि, इक'नमिक्स, मा होनो पलिटिकेल साइन्स आरो लोगोसे बेबायदिनो स्पर्टस, कालचारेल आरो रिजनिं, हिस्ट्रि, बे माखासे फिल्डखौ कभार खालामनानै सोंलुखौ सोंनाय जादोंमोन आरो जिखिनि मोनब्रै साबजेक्ट बेखौ टेक्सुयेल बा बिजाबनि माखासे सोंलुखौ सोंनाय जादोंमोन। दा बेवहाय जों नुबाय गोबां बाहागो लानाय फरायसाफोरा बेनिफ्राय हयथ' आनजादनि जिखिनि स्किल्सफोर बेखौ मोनफुंनो हागोन। फैबाय थानाय समफोराव बे आनजादनि जोहै गावनि सायाव गाव फोथायथिखौ लाखिनानै जोंनि मा होनो ओनसोलनि, रायजोनि बा हादोरनि खायसे कम्पिटिटिभ आनजादफोराव बे फरायसाफोरा बादायलायनायनि जिखिनि गोसोज्लिद बेखौ मोननो हागोन बा थियारि जानो हागोन होननानै जों आसा थिनो हायो। दा बेनिफ्राय जिखिनि फरायसाफोरा बेवहाय बाहागो लायाखैसै, जों नुबाय गोबां फरायसाफोरा आनजादनिफ्राय एबसेन्ट थादों। दा बे फरायसाफोराबो उननि समफ्राव जाहाथे फैबाय थानाय एबसुनि जिखिनि टेलेन्ट सार्च आनजाद खुंगोन, बै समफोराव जाहाथे बयबो बाहागो लानानै आनजादाव माने जिरायनानै आनजादनि जिखिनि स्किल्स बेखौ जाहाथे मोनफुंनायनि खाबुखौ लानो हायो। बेखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद 2023 बे आनजादनि बर्डनि मासिगिरि महरै आरो लोगोसे जिल्ला आफादनि लोगो आफादगिरि महरै खावलायहरनाय थाबाय। जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद 2023खौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे फ्लेगशिप मिसन, जायखौ जोङो मुं दोनदों बड' मा होनो बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद 2023खौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिसन स्किल एन्ड कुवालिटि एडुकेसननि मोनसे हाबाफारि महरै बे हाबाफारिखौ बा बे आनजादखौ खुंफुंनाय जादों। दा बे आनजादाव जायफोर फरायसाया जिरायनानै बाथि मासि आवग्रिनो हाबाय थाखो 7 आरो 8आव, बे फरायसाफोरखौ बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनिफ्राय आनजाद बर्ड आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानिफ्राय कंग्रेचुलेसन्स बा गाहाम हामलायनाय बावहरदों। जाय फरायसाफोरा बाथि मासि आवग्रिनो हाबाय बै फरायसाफोरखौ जोङो फैगौ 19थि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जखन्थाइ, जाय बरमायाव जानो थांगासिनो दङ जानुवारि दाननि 21 आरो 22 खालार खालि, बे हाबाफारियाव जोङो गांसे मान बिलाइ आरो लोगोसे आर'नाइ आरो लोगोसे राङारि अनसुंथाइनि गेजेरजों जोङो बे फरायसाफोरखौ थुलुंगा होगोन बा बिसोरखौ मान बावनो थाखाय जोङो मोनसे हाबाफारि थामथिम खालामदों। दा फैबाय थानाय समाव जाहाथे फरायसाफोरा थाखो 7 आरो 8 लोगोसे मिरु मा होनो मिरु रोंगौथि सायख' आनजाद बे हाबाफारियाबो बाक्सा जिल्लानि सिङाव गासै गं 23 आनजाद मिरुफोराव खुंफुंजादोंमोन। दा माखासे फरायसाफोरा बे आनजादाव जिरायनानै जों मिथिगौ गोबां आनजादनि जिखिनि स्किल्सफोर बेखौ मोननो हादों। फैबाय थानाय समावबो बेबायदि फरायसाफोरा नैबे एबसुजों खुंजानाय टेलेन्ट सार्च आनजादाव जाहाथे जिरायो बेखौ आङो खावलायहरबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमफुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय medical laboratory, pharmacy, paediatrics, medicine, gynaecology, dental, urology, dental X-ray, play area, X-ray, sonography, OT, ICU, NICU एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमफुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।